खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दै नोंथांमोना पिएम किसाननि 17थि किस्तिनि फैसाखौ दासिमबो मोननो हायाखै गोबां मानसिफ्रानो मानो होनोबा नोंथांमोननि फैसाया नांथानानै दङ एबा थाबथानानै दङ बेंक एकाउन्टआव बेंकआवसो नोंथांमोननि फैसाया थाबथानानै दङ दै दा बेंकआव थाबथानाय फैसाखौ नोंथांमोना बोरैथो मोननो हागोन आं बेखौ बे भिडिअजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम मैया भिडिअ लाबोदोंमोन नोंथांमोननि पिएम किसाननि 17थि किस्तिनि फैसाखौ सोना हरबाय होननानै दा बेवहाय नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो कमेन्ट खालामनानै बुंहरदों आरो आं दासिमबो फैसाखौ मोनाखै होननानै माने गोबाङानो आरो दा बिनिखायनो नोंथांमोना मानो दासिमबो फैसाखौ मोननो हायाखै जेबो प्रब्लेम गैयाबो नोंथांमोनाथ' दासिमबो फैसाखौ मोननो हायाखै नालाय दा फैसाखौ नोंथाङा मोनगोन ना मोना मायाव थाबथानानै दङ बेखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ आं बेखौ बे भिडिअजों खोन्थाहरनो सानदों दा बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंथांमोना पिएम किसाननि 17थि किस्तिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन ना हाया आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायनाय थाग्रोबाय दे नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखिबा अननानै नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा मैया पिएम किसाननि 17थि किस्तिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मैया बेलासिनि 5टासो समाव नोंथांमोननिसिम सोना हरदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय नोंथांमोना माबोरै अटिपि होनालासिनो बेंकआव थाबथाना थानायखौ नोंथांमोना बोरै नायनो हायो आरो फैसाखौ नोंथाङा मोननो थांगोन ना थाङा बेखौ नोंथांमोना बोरै नायनो हायो बेखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना गुगोलाव गिबियावनो फैदो गासिबो नोंथांमोना मबाइलजों नायनो हागोन दै आंबो नोंथांमोननिसिम माने मबाइलजोंनो खोन्थाहरगोन दा बेवहाय आं थुबाय PFMS गिबियावनो थुदो बिनिफ्राय NIC नुदोंना नोंथांमोना बे NIC-खौ PFMS NIC बेबादि नोंथांमोना थुबानो जाबाय दे गुगोलाव बिनिफ्राय सार्च खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआवनो मोनसे अपसनखौ नुनो मोनगोन PFMS होननाय बेहाय नोंथांमोना थुना होननांगोन दे गोबांनो मिथियो जानांगौ नाथायबा नोंथांमोना बोरै नायनांगौ बेखौ मिथिया जानांगौ दे गाहायाव फैनांगोन बे वेबसाइटआव फैनायनि उनाव नोंथांमोना गाहायथाराव फैनांगोन दे आं गाहायाव फैबाय लासै लासै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना नैबे अपसनाव थुनो नांगोन दे DBT स्टेटास ट्रेकार नोंथांमोना बे अपसनाव थुना होनांगोन रिड मर नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय दानिया आं दायो बेहाय थुनानै होबाय जायगायाव फैनानै नोंथांमोना दायो स्टेटासखौ नायनो हासिगोन नाथायबा बे स्टेटासाव नोंथांमोना मोननै अपसननि नायनो हायो जेरै नोंथाङा गावनि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना नायनो हागोन जुदि बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना होनो गोसो गैयाबा एबा बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना होआबाबो जेबो नङा नोंनि बे पिएम किसाननि एप्लिकेसन नाम्बारा बेखौ होनानैबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन नोंनि फैसाया माबायदि जानानै दङ पिएम किसाननि बे फैसाया थाबथानानै दङ ना मा जाना दं बेखौ नायनो हागोन गिबियावनो मा खालामनांगोन दानिया नोंथांमोना नैबे सेलेक्ट अपसन नुदोंना बे सेलेक्टआव थुना होदो दा बिनिफ्राय पिएम किसाननि फैसा नालाय दा बिनिखायनो नैबे पिएम किसान नुदोंना बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय आं बेहाय दायो थुनानै होबाय दा पिएम किसान थुना होनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे मोननै अपसन मोननो हागोन दै बेनिफिसियारि बिलिटेसन बिनिफ्राय पेमेन्ट दा नोंथांमोना पेमेन्ट फैसासो मोननो थांगासिनो दं नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना पेमेन्टखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय नैबे पेमेन्ट नुदोंना बेहाय सेलेक्ट खालामदो दानिया बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोननै अपसन मोननो हागोन एप्लिकेसन आइडि पिएम किसाननि एप्लिकेसन आइडि नङाबा नोंथांमोना बेनिफिसियारि क'डखौ होनानैबाबो नायनो हागोन नाथायबा आं दायो पिएम किसाननि एप्लिकेसन नाम्बारखौ होनानैसो दायो आङो फैसाखौ मोननो थांगोन ना थाङा बेखौ चेक खालामनो थाखायसो आं नायनो नागिरदों नालाय दा बेनिखायनो पिएम किसाननि एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै आं बेहाय चेक खालामनोसै आं दायो बेहाय पिएम किसाननि एप्लिकेसन नाम्बारखौ होनोसै दै आं बेखौ ब्लार खालामना होनाय जाबाय दै बे एप्लिकेसन नाम्बारखौ जाहाथे माने प्राइभेसिनि खोथा थायो नालाय दा बिनि थाखायसो आं बेखौ ब्लार खालामना होनाय जादों दै दा आं बेहाय एप्लिकेसन नाम्बारखौ होखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबे केपसा क'डखौ नोंथांमोना नुदों जानांगौ नै बे केपसा क'डआ जेरै दङ ना बेखौ नैबे वर्ड भेरिफिकेसनाव नोंथांमोना नैबे लांदाङाव थुनानै होनांगोन आं दायो बेखौ बेहाय थुनानै होनोसै दै इ दङ बिनिफ्राय B7HXP जेरै दं बेबादिनो आं बेहाय थुनानै होबाय दानिया नोंथांमोना मा खालामनांगोन सार्चआव थुना होबानो जाबाय अब्ला नोंथांमोना मिथिनो हासिगोन नोंथांनियाव फैसा हाबगोन ना हाबा आरो बेंकआव थाबथाना थानायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दायो आं सार्चआव थुना होबाय दै दानिया नोंथांमोना गाहायाव फैदो गाहायाव फैबा नोंथांमोना नुनो हासिगोन नोंथांनि एप्लिकेसन नाम्बारा मा पिएम किसाननिया नोंथांनि नामा मा बेनिफिसियारि क'डआ मा पुरा डिटेल्स नोंथांमोना नुजोबनो हासिगोन आधार लिंक दंना गैया बेखौबो नोंथांमोना नुनो हासिगोन बिनिफ्राय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नैबेखौ आं बे नाम एप्लिकेसन नाम्बार बेफोरखौ आं ब्लार खालामना होनाय जाबाय दै प्राइभेसिनि थाखाय नोंथांमोना नैबे नायनो हागोन नै पारपस नेम इनकाम सापर्ट इनस्टलमेन्टआ बेसेबां 17 इनस्टलमेन्ट दा नोंथांमोना बेखौ नुखाबाय जानांगौ बिनिफ्राय फैसाया बेसेबांनो 2000
दा बिनिफ्राय गाहायाव फैबावनानै आरोबाव नोंथांमोना नायबावनो हासिगोन भेलिडेटेड नै माला भेलिडेसन जादों बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै एजेन्सिया माला एप्रुभेल खालामखो नोंनिखौ बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन जुदि नोंथांनिखौ एजेन्सिया एप्रुभ जायाखै खालामाखैबा बेखौबो नोंथांमोना एजेन्सि एप्रुभ जायखौबो नोंथांमोना बेहाय नुनो हागोन दै दा बिनिफ्राय फैसाया माला सेंसन जादों बेखौबो नायनो हागोन नै 16 जुनाव जोंहा बेयो माबाया जादों सेंसना जादों फैसाया जोंहा सेंसन जादों दा बिनिफ्राय गाहायाव फैनानै नोंथांमोना नैबे नायनो हागोन नै बेंक रिसिप्ट बेंकनि माबाखौ माला रिसिभ खालामदोंनो फैसा सोनो थाखाय 15 जुनाव बिनिफ्राय दानिया नायदो क्रेडिट स्टेटास दाना जोंहा फैसानि स्टेटासा माबायदि दङ फैसा नोंनि बेंक एकाउन्टाव हाबगोन ना हाबाखै दानिया नायनो हासिगोन नै पेमेन्ट पेन्डिं एट बेंक माने फैसाया दायो बेंकआव थाबथानानै दङ एबा पेन्डिं जानानै दङ दा जोंना फैसाया एकाउन्टाव हाबथ'वाखै आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव हाबफैथ'वाखै दायो जोंहा एसे पेन्डिं जानानै दङनो दा नोंथांमोननि फैसाया एसे हाबनो थाखाय साननैसो समखौ नांगोनखा जानो हागौ बे पेन्डिं जानाया दा बावैबो हाबफैनो हागौ नङाबा गाबोन समफोर हाबफैनो हागौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ जोंनि आसामनिया लेट हाबो नोंथांमोननिसिम आं सिगांनि भिडिअफ्रावबो बुंखाबायानो थादों जोंनि आसामनिया सानसे साननैया टाइम लाखायोआनोखा बेलेग स्टेटफोरना माने लोगो मोनो नाथायबा जोंनि आसामनिया मा जायो एसे नेनांगौ जायो आरो जायफोर नोंथांमोना लोगो मोनदों जोबोद मोजांनि खोथा नाथायबा गोबां मानसिफ्रानो जोंनिया मा जायो पेन्डिं जानानै थायो आरो बेंकआव माने बिथांमोना फैसाखौ थाब सोआदां आरो बेंकनि मानसिफ्रा बेखौ बुंनांसिगोन आरो जिखियानो जाया मानो पेमेन्टआ जुदि पेन्डिं जानानै दङबा बेंकआव अब्ला नोंथांमोना 100% सानना लादो नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननो थांगासिनो नङा बिनिफ्राय नोंथाङा बेसेबां फैसा मोननो थांगासिनो दङ बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन दै 2000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बिनिखायनो नोंथांमोना गासिबो बेबादि चेक खालामना नायफैदै जाहाथे नोंथांमोना मिथिनो हागोन जुदि 17 इनस्टलमेन्ट बेहाय लिरनाय दङबा नोंथांमोना मोनखागोन नैबे गोजौआवथ' लिरनाय दंखायो नालाय नै बिथिं आं खोन्थाहरफिनबावनोसै नैबे दंमोन ना पारपस नेम इनकाम सापर्ट इनस्टलमेन्ट 17 लिरनाय दंखायो नालाय 17 इनस्टलमेन्ट बेबादि लिरनाय दङबा नोंथांमोना मिथिखादो नोंथाङा पिएम किसाननि 17 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ पेमेन्टआ जुदि बेंक एकाउन्टाव एबा बेंकआव पेन्डिं जाना दङबा बिनिफ्राय आरोबाव गाहायाव फैयोबा नोंथांमोना नुबावगोन बिथाङा 16 इनस्टलमेन्टनि फैसाखौबो मोननो हादों जेरै नोंथांमोना नायनो हागोन नै इनकाम सापर्ट इनस्टलमेन्ट 16 दा बे 16 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हादों नै नोंथांमोना नायनो हागोन नै पेमेन्टआ बिथांनिया साक्सेस जानायखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै साक्सेस जादोंनो पेमेन्टआ नै बेबादि पेमेन्ट साक्सेस बेबादि देखायगोन दै पेन्डिंआ जेब्ला जागोन जेब्ला माने नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव फैसाखौ सोहरगोन अब्ला माने पेमेन्टआ साक्सेस जागोन दै नोंथांमोना नायनो हागोन नै डेटफोरखौबो नायनो हागोन नै माला क्रेडिट जानाय नै नोंथांमोना नायनो हागोन नै 28 फेब्रुवारियाव 2024 बे माबायाव पिएम किसाननि 16 इनस्टलमेन्टनि फैसाखौ बिथाङा बेंक एकाउन्टाव मोननो हादों दा बेबादि नोंथांमोना नायफैबानो जाबाय माखासे नामफोर आरो एप्लिकेसन आइडिखौ आं बेहाय ब्लार खालामना होनाय जादों दै प्राइभेसिनि थाखाय भिडिअ बेबायदि देखायबा माने बिथांमोना इउटुब माबाया टिमा बिथांमोना माने कपिराइट होयो आरो दा बिनिखायनो आं बेखौ ब्लार खालामना होनाय जादों नामफोरखौ एड्रेसफोरखौ दा नोंथांमोना बेबादिनो नायफैदो नोंथांमोना पिएम किसाननि बे 17 इनस्टलमेन्टनि फैसाया माबादि कन्डिसनाव जानानै दङ जुदि एजेन्सिया एप्रुभेल होननाय लिरनाय थाखाबाय अब्ला नोंथांमोना सानना लाखादो नोंथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ जुदि पेमेन्ट स्टेटासा पेन्डिं जानानै दङ बेंकआव नोंथांमोना 100% माने फैसाखौ मोनखागोनखा सानथामसोआ सम लागोन जोंहा एसे लेट जाखायो बेखौ आं खैबार बुंबावनो जोंना आसामनिया लेटआनो जाखायो सानफा साननैया दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बेबादि फैनानै चेक खालामना नायफैदो मबाइलजोंनो जोबोद गोरलैथार अटिपिबो थाङा जेबो थाङा बेंक एकाउन्ट नाम्बारखौबो होनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन नङाबा नोंनि बे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन आइडिखौ होनानैबो नोंथाङा चेक खालामना नायनो हागोन नोंथाङा पिएम किसाननि 17 इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो थांगोन ना थाङा दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा माखौबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना हो भिडिअखौ लाइक खालामनो आरो दाबावदै लाइक खालामथारबानो जाबाय भिडिअखौ आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों